जै साइलेंट भटार्सनि जै बर'लेण्डनि जै साइलेंट भटार्सनि जै बर'लेण्डनि थाखानि लबाव सोरबा मायाव नाथाय आसल गोहोम गोग्लैगोन साइलेंट भटार्सफोर रायजो राजाखौ फाननानै 5 बोसोरनि थाखाय फाननानै गावनि दरमाहा लामानि पारसेन्ट दालांनि पारसेन्ट गुबुन गुबुन खामानिनि पारसेन्ट साख्रिनि पारसेन्ट एडभान्स लानानै टाउन सहराव हा बायनाय गावनि गामिखौ नागारनानै बे बर' लिडारफोरनि सभाब अरुणाचल मडेल अरुणाचल स्टाइल बानायगोन नामा न'खरसेया बेसेबां होगोन सासे मानसिनो बेसेबां होगोन आरो बिटिसि बिटिआरनि बाहेरायाव खामानि मावनो थाहैनाय नोंथांमोननि आप डाउन खरसखौ सोर होगोन खुलुमबाय आंनि मुङा सुखबीर कार्जी आं सासे बर' सावथुन मुलुगनि साधारन सासे फावखुंगुर जाय फावखुंगुरा थोजासे रोंगौथि गैयाब्लाबो बर' सावथुन मुलुगखौ हारिमुखौ बुहुमनि बिखायाव सिनायथि होनायाव आंबो माबा मोनसे फिसा बिहोमा होनो हागोन नामा बे उद्देश्य बे फोथायनायखौ लानानै आं बर' सावथुन मुलुगाव खामानि मावबोनाया 23 बोसोराव आगान होबाय बे 23 बोसोर आंनि नाजाबोनायाव आं गावनि पार्सनेल लाइफआव जेबो सोरजिना लानो हायाखैब्लाबो आंनि पार्सनेल लाइफखौ आं जौगाहोनो हायाखैब्लाबो आंनि बे नाजानाया अरायसम सोलिबाय थागोन बा आं नाजालांबाय थागोन बेनो आंनि सिनायथि फंनैसो बुंनायनि सिगां रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय जाहाथे सासे फावखुंगुरखौ फावखुंगुर नोजोरावनो नायो माबा मोनसे पलिटिकेल एंगेलजों जाहाथे नोजोर होआ आंनि बे फंनैसो बुंनायाव सोरनिबा गोसोआव जुदि सौग्रावबायोब्लाबो जाहाथे नोंथांमोना सुद्रायलायनानै लायो आंखौ निमाहा होयो बेनो आंनि खावलायनाय जोंनि बिटिसिनि जा बिसायख'थि बे बिसायख'थिया साननैसोनि उनाव 22 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दं नाथाय सम सौफैनायनि सिगांनो जोंनि गेजेराव जानाखि मोनथाम मोनब्रै रिजनेल पार्टी पलिटिकल पार्टीफोर दङ दा बैसोर पार्टीफोरनि गेजेराव जोङो नुनो मोनदों गावजों गाव बिदा फंबायनि गेजेरावनो होसोज्लायनाय बुज्लायनाय नांज्लाय खमज्लाय खालामनाय एना एनि दा बेफोरखौ नोजोर होनानै आंबो सासे बर' सुबुं जानायलाय दुखु मोनदों जाहाथे बेफोरबायदि जाथाया जाया बेखौनो खावलायनो साननाय जायफोरा बेफोर जाथायाव लोब्बा दङ जायफोरा बेफोर जाथायखौ खालामबाय बा खालामनो थांगासिनो दङ बैसोर बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय मोनसे खावलायनाय आरो नोंथांमोना सानो नामा जे बेफोरबायदि बुग्लुं सुग्लुं दानख्लाब सुख्लाब खालामनानै जोङो जोंनि पार्टीखौ बांसिन भट मोनहोनो हागोन नाथाय बियो रं बे नोंथांनि गोरोन्थि जागोन बे जाथायफोरा हाइ खामानिफ्रानो जाथों बा सोरनिबा साननो हायै थौले दैदेनगिरिनि साननाय हनायजों जादों बेखौ आं मिथिया नाथाय जा जादों जोबोद गोरोन्थि जादों आरो जा साननानै बेखौ मावदों बेबो जोबोद गोरोन्थि जादों बेफोरखौ खालामनानै आं सानो माब्लाबाबो मोनसे पार्टीया बांसिन भट मोननो हानाय माबा मोनसे साबसिन पजिशनाव फैनो हानाय बे गोहोखौ मोनगोन बेखौ सानदोंब्ला आंनि नोजोराव आंनि बुजिनो हानायाव बे जानो हागौ गोरोन्थि मानोना जों नुबाय दं बे मोननै मोनथाम बर'नि पलिटिकल पार्टी आरो नेशनेल पार्टी दिनै बे सुबुंफ्रानो बै पार्टीयाव जइन जाहैदों आरो बे सुबुंफ्रानो एगेन आरो नैबे मोनसे पार्टीयाव बारस्लायदों ओरैनिया ओरै बारदों ओरैनिया ओरै बारदों माने सोरबाया रां रुफानि माबायाव गोग्लैनानै आरो सोरबाया मबा मोनसे गावनि पार्टीखौ मोनसे पजिशन मोनैयाव सोरबाया गावनि पार्टीनि सोरबा दैदेनगिरिखौ बोराबनानै जेखियानो जाया जेराव बारस्लायदों जों बारस्लायनायफोरखौ नुगासिनो दङ दा बेफोरथ' जाबाय थागोन सोरबा थाखानि लबाव सोरबा मायाव नाथाय आसल गोहोम गोग्लैगोन साइलेन्ट भटार्सफोर जाय साइलेन्ट भटार्सफोरनि गोहोमासो नैबे बिसायख'थियाव गोहोम खोख्लैगोन दा बे साइलेन्ट भटार्सफोरनि गोसोखौसो नोंथांमोना माबोरै बोनो हागोन मा आदर्शयै बिसोरखौ नोंसोर बोजबना लानो हागोन अनसायहोनो हागोन बेखौसो नाजानाय थानांगौ मानोना साइलेन्ट भटार्सफोरा बेखौसो नोजोर होयो सोरबायदि दैदेनगिरिया थारैनो हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो होननानै ओंखारमारदों जाय पार्टीया बर'नि थामोनथा थैनाय थांनायखौ सिन्था खालामनो हामारगोन बेखौसो सिरि थानानै नोजोर होबाय थायो बे साइलेन्ट भटार्सफोरा नोंथांमोननि बुलायनाय दानलायनाय सुख्लाबलायनाय गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव नांलाय खमलाय खालामनाय बेखौ नोजोर होगासिनो दं दा मोनसे पावारखौ मोननो हास्थायनानैनो जुदि गावनि बिदा फंबायखौनो जुदि दानख्लाबनो सुख्लाबनो देख्लाबनो माबा खालामनो हायोब्ला मा बियो उनाव देरहालांनायनि उनाव मोनसे गोग्गो समाज दानायाव नांथाबनानै खामानि मावगोन ना हारिनि जौगानाय थामोनथानि थाखाय सिन्था खालामनो हानाय बै बिजाथिनाव
गोहो दंमारोना बा मावमारगोन ना बेखौसो नोजोर होखोमागासिनो दं। जाय साइलेन्ट भटार्सफोरा अराय सम जातिनि जौगानायखौनो हास्थायो निस्सय जानो हागौ बेफोरबायदि गावजों गाव एना एनि खालामनायाव गोजोननाय मोननाय नङा। गोसोखौसो देरहानो नाजा, मोजां मावनानै दिन्थिनो नाजा। बेफोरबायदि दानो मोनसे गोहो मोननो थाखायनो जुदि गावनि बिदा फंबायनि गेजेरावनो नांज्लाय खमज्लाय दानज्लाय बुज्लाय होसोज्लाय खालामनो हायोबा मा देरहाखांनायनि उनाव मा जातिनि खामानि, मा जाति हारि दावगानायनि थामोनथानि सिन्था खालामनो हानाय जाति बा पार्टि जागोन बेलाय। दा बेखौसो सिन्था खालामनानै दङ। जायखि पार्टियानो खालामाखै आं गेजेरनि जानानै बुंदों बे जोबोद गोरोन्थि आरो बेजों माब्लाबाबो सान्थि फैया। गावजों गाव इलेक्सन भटआथ' फैगोन गाबोन थांगोन, नाथाय गावनि बिदा फंबाय गामि दरसेयावनो न' उसुं खाथिनि बिदा फंबायजों जुदि दानख्लाब बुख्लाब खालामलायोबा नोंथांमोननि जेनोखि जानाय बेथ' अराय सम फिरिखि फिरि आंनि बिदाखौ ओरै खालामदों, आंनि फंबायखौ, आंनि बिफाखौ, आंनि बिमाखौ ओरै खालाम, बेफोरथ' गोदोनिफ्रायनो जाबोनाय जेरै ना बेफोरखौ नांला आरो नांला। दा जा गाव खुंथाय मोनबाय बेखौ एरैनो मोनाखै। दा बियो रोजाबानिबो बांसिन बर' सुबुं थैनि बाना बोहैहोनानैसो जे खुंथायखौ जों मोनबाय, बे खुंथायखौ जों गावनो खुंनांगौ। बे खुंथायखौ जों अरायसम गावनि आखाइ मुथियावनो लानानै जाहाथे गोजोन मोनसे बर'लेण्ड रायजोखौ जोङो गाव खुंथायजोंनो जाहाथे सोलिलांनो हायो, खुंलांनो हायो, गोजोनखौ लाबोनो हायो, बे बिथिङावसो नोजोर होनांगोन। मानोना नोंथांनि पलिटिकेल पार्टि जे पार्टियानो जाया मानो उद्देश्यआ मा, मोनसे बर'निनो संगठन पलिटिकेल पार्टि दाबायब्ला बे पार्टिनि उद्देश्यआ मामोन बेखौ सिन्था खालामनांगोन। जातिनिनो मोनसे थामोनथानि थाखाय सिन्था खालामनानै जातिनि गोजोनखौ हास्थायनानै जुदि नोंथांनि पार्टिया जोनोम जादोंब्ला निस्सय हारिनि रायजो राजानि मोजांनि थाखायनो मावनाय जालांनांगोन। हारिनि जौगानायनि, हारिनि गोजोनखौ हास्थायनानैनो खामानि मावनाय जानांगोन। दिनै नुदों बेनि बिपरित गावजों गाव हिंसा हिंसि, गावजों गाव नांज्लायनाय बुज्लायनाय खमज्लायनाय, बेथ' टटेलि नोंथांनि पार्टि दानाय उद्देश्यनि बिपरित जाबायना, नङा होमबा? बेखौथ' आं सासे बर' सुबुं जानानै आसि थुनो मोननाय, बुंनो मोननाय मोन्थाय दं हिसाबै आं दिनै बुंदों। बेसेबांखौथ' बयबो साननो हानाय गोहोआनो दंखायो, नङा होमबा? दा अब्ला मानोथो गावजों गावनि गेजेराव बेफोरबायदि नांज्लाय खमज्लाय एना एनिया जाबाय थानो मोनखो? दा बेनो सिदा खोथा। साइलेन्ट भटार्सफोरा मानि थाखाय दिनै साइलेन्ट बेफोरखौ नोजोर होगासिनो दङ। जोङो बबेबा मोनसे नंगौ बाथ्राखौ फंसे बुङोब्लाबो बेखौ गादबगोन, नासयगोन, बखिगोन। दा बेफोरनि थाखाय साइलेन्ट थायो आरो नोजोर होयो। सोरबायदि केन्डिडेटखौ हरोबा, सोरबायदि बिजाथिखौ हरोबा जोंनि हारिनि रैखाथिनि थाखाय खामानि मावगोन, हारिनि अलखद समाव आवाज थिखोगोन, बैसोर बिजाथिखौसो बे साइलेन्ट भटार्सफोरा थिखोगोन। बेखौ गोसोआव ला। नोंनि बेबायदि बुलायख्रुब सुलायख्रुब होसोलाय गावजों गाव एना एनि खालामजानाय बेफोरबायदि बिजाथिखौ माब्लाबो बे साइलेन्ट भटार्सफोरा सापर्ट होनाय नङा। सिदा खोथा। आंबो सासे साइलेन्ट भटार्सखौ साननानै ला। आंनावबोथ' मोनसे साननो हानाय गोहो दं। सोरबायदि बिजाथिखौ हरोब्ला हारिनि निस्सय मोनसे मोजां मावमारगोन, हारिनि अलखद समाव आवाज थिखोमारगोन। सोरबायदि बिजाथिया समाजनि हारिनि मोजां खामानिखौ मावमारगोन, समान नोजोराव बयखौबो नायगोन, बेखौ साननो हानाय आंनाव गोहो दंथ'। साधारन सुबुं जानो हागौ, बेसेबां गोहोआ थायो। दा बेनो आंनि खावलायनाया। रावबो थाखा फैसाजों सोरनिबा नारसिननाय प्रेसाराव रावबो भटखौ थुनो नाङा। मानोना नोंथांनि बेसेन गोसा भटआनो सोरखौबा हारिनि थैनाय थांनायखौ सिन्था खालामनो नोंथाङा डिसिसनखौ लागासिनो दङ। हारिखौ अलखदाव हाखराव नारसोमहोनाय बिजाथिया जाहाथे नोंथांनि बेसेन गोसा भटजों सायख' दाजाथों, बेखौनो आंनि खावलायनाय गोसो गोरबोनिफ्राय। मानोना नोंथाङा मोनसे फ्रिडम भाबै मोनसे राइट्स दं नोंथांनि भटखौ सासे नंगुबै सैथो केन्डिडेट, जाय सैथो केन्डिडेट ना नोंनि हारिनि अलखदाव गावखौ बाउसोमगोन, बैफोरबायदि बिजाथिनो जाहाथे नोंथांनि बे बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालामो आरो गेरेमसा बर' रायजोआ अनज्लायनायनि रायजो जायो। गावजों गाव एना एनि खिफां खाज्लायनायखौ जाहाथे गैया खालामो। बेफोरबायदि बिजाथिनो भट होनानै नोंथाङा निस्सय
गेरेमसा बे बर' हारिखौ दाफुंनायाव मदद होगोन होननानै आं आसा खालामो। गोजोन्थों। आरो बेनो आंनि बुंनायाव सोरनिबा बे थौले मेलेमजों फंनैसो बुंनो लुबैनानै गोसोनि बुंनो लुबैनायखौ बुंफुंनायाव जुदि सोरनिबा गोसोआव आघात जाबायब्ला आंखौ माब्लाबाबो पलिटिकेल एंगेलजों नानै आं सासे बर' फिसा हिसाबै आंहाबो जातिनि सायाव अननाय दं हिसाबै आरो फंनैसो बुंनो मोननाय बयहाबो राइट्स दं हिसाबै आंनि गोसोनि बुंनो लुबैनायखौ बुंबाय, जाहाथे बेयाव रावबो आंखौ पलिटिकेल नोजोरजों नायनानै दान्थे बिदान्थे बा माबा मोनसे गाज्रि मुं सुवा, बेखौनो खावलायनाय। सिदा खोथा, सैथो खोथा। साइलेन्ट भटार्सफ्रासो नैबे बिसायख'थिखौ जेननाय देरहानायनि फिथाइखौ होगोन। जै साइलेन्ट भटार्सनि, जै बर'लेण्डनि। गोजोन्थों। बिटिसि बिटिआरनि बाहेरायाव खामानि मावनो थाहैनाय अरुणाचल मडेल, अरुणाचल स्टाइल बानाय देरहाखांनायनि उनाव गावनि दरमाहा, दालांनि पार्सेन्ट, लामानि पार्सेन्ट, गुबुन गुबुन खामानिनि पार्सेन्ट, साख्रि बाख्रिनि पार्सेन्ट, बे थाखा फैसाखौ लानानै गामिखौ नागारलाङो। गामिनि रायजो राजाफोरखौ सिनाया, जायगानि मानसिफोरखौ सिनाया, गावनि दरमाहा गुबुन गुबुन पार्सेन्टखौ लानानै एडभान्स लानानै गुबुन जायगायाव बेरायनो थांनाय बे लिडारफोरखौ नों आंहा उनाव नागिरनो गोनां जायो। बिनि थाखायनो अरुणाचल मडेल, जाय मानसिफ्रा बाहेरायाव खामानि मावनो थाहैनाय 22 तारिखआव सानसेनि हाबाफारि लानानै फैगोन, नोंथांमोना जाय पार्टिया नोंथांमोननि थांनाय फैनाय खरसखौ होगोन बे मानसिनो भटखौ हो। जाय मानसिफ्रा समाजनि खामानि मावगोन होननानै नेनानै थागोन, बे दैदेनगिरिफ्रा, बर' लिडारफ्रा गावनि गामिखौ नागारग्रा देरहाखांनायनि उनाव नों आंखौ सिनाया। बिनि थाखायनो एडभान्स अरुणाचल मडेल, अरुणाचल स्टाइल। एबसुवानो इउ पिपिएलआनो एबसुनाय फोरमान जायाखैना बियो। दिनै जों नुबाय दावराव दावसि खालामग्राया जाबाय स्वयं फेरेंगारि बिजामादै बिपिएफखौ जेबो मावनो हायाखै होननायजोंनो नोंथाङा बोसोरबा बारहोबाय। सुइजारलेण्ड माने कि दादा, परिबर्तन माने कि दादा, सुइजारलेण्ड माने क'क्राझार कारिगाव स्पिड ब्रेकार, परिबर्तन माने रङिया तामुलपुर स्पिड ब्रेकार। अरुणाचल मडेल, अरुणाचल स्टाइल हागोन ना हाया बिटिसि बिटिआरनि रायजो राजाफ्रा? मानो होनोबा देरहाखांनायनि उनाव नों आंखौ सिनाया, रायजो राजाफोरखौ सिनाया। गावनि दरमाहा, लामानि पार्सेन्ट, दालांनि पार्सेन्ट, गुबुन गुबुन खामानिनि पार्सेन्ट, साख्रि बाख्रिनि पार्सेन्ट एडभान्स थाखा लानानै गुबुन गुबुन जायगायाव गावनि जोनोम जायगाखौ नागारनानै गुबुन जायगायाव हा बायनानै बिल्डिं लुनाय, गारि गुरा बायनाय, समायना रमायना न' लुनाय, बिनि अनगा बर' लिडारफ्रा मा दं? बिनि थाखायनो बिटिसि बिटिआरनि बाहेरायाव खामानि मावनो थाहैनाय नोंथांमोनहा सानसेनि हाबाफारि लानानै 22 तारिखआव भट होनो जायफ्रा फैगोन, नोंथांमोना समाजनि खामानि मावग्रा ना थाखा फैसा लानानै नोंथांमोनहा भट होगोन? नोंथांमोना जेब्ला गुबुन जायगानिफ्राय सानसेनि हाबाफारि लानानै सप्तासेनि हाजिरा हगारनो फैगोन, नाथाय देरहाखांनायनि उनाव नोंथांमोननि गामियाव हाबनाय दालां, गामिनि लामा, समाजनि सोरबा फरायसाफोरनि जेंना नोंथांमोना उनाव आथिं हमनो गोनां जायो। बिनि थाखायनो नोंथांमोना सप्तासेनि खामानि मावनाय हाजिराखौ गारनानै दा फै। जायफ्रा नोंथांमोननि आप डाउन, नोंथांमोननि खरसखौ जायफ्रा होगोन बे पार्टिनो भट होनो थाखाय नोंथांमोना फै। देरहाखांनायनि उनाव नोंथांमोनखौ सिनाया। जायफ्रा देरहाखांनायनि उनाव गावनि दरमाहा, गावनि गादियाव थानाय गोहो बोलोखौ लानानै गावनि पार्सेन्टखौ एडभान्स थाखा लानानै लाक्जारिस गुबुन जायगायाव बेरायनो थांनाय, गुबुन जायगायाव हा बायनानै थाहैनाय, गावनि गामिखौ नागारनानै गावनि गामिनि रायजो राजाफोरखौ सिनाया, गावनि जायगानि रायजोफोरखौ सिनाया, बे लिडारफोरनि स्वभाबखौ नोंथांमोना जोनोमनि उननिफ्राय नुगासिनो दं। मानो होनोबा अरुणाचल स्टाइल, नोंथाङा खामानि मावो मावा, नोंथाङा भट होनायनि सिगां न'खरसेयाव बेसेबां होगोन, सासे मानसिनो बेसेबां होगोन, थिग बिटिसि बिटिआरनि रायजो राजाफ्रा अरुणाचल स्टाइल खालायगोन नामा? अरुणाचल मडेल खालायगोन नामा? नोंथांमोना थाखा फैसा लानानै भट होगोन ना समाजनि खामानि मावग्रा दैदेनगिरिखौ नेनानै थागोन? नाथाय जोंनि बर' लिडारफोरनि स्वभाबा लाख लाख थाखा खामायनानै गावनि गामिखौ नागारनानै गावनि गामिखौ जोगारलाङो। टाउन सहराव न' बां लुनानै गावनि गामिनि सोरबाफोर बेमार जानाय, सोरबा फरायसाफोरनि जायखिजाया जेंनानि थाखाय बे ओनसोलनि मानसिफ्रा सोरबा दैदेनगिरिनि खाथियाव जायखौ देरहासार खालामनानै दैथायहरो गादियाव, बे दैदेनगिरिया उनाव नों आंखौ सिनाया। बिनि थाखायनो 5 बोसोरनि उनाव रायजो राजाफोरखौ आथिं हमनो गोनां जायो, निमाहा बिनो गोनां जायो, गाफ्लानानै भट बिनो गोनां जायो। सोरनि मडेलखौ, सोरनि स्टाइलखौ नायनो? 5 बोसोरनि उनाव सोरबाया आथिं हमो, सोरबाया खुलुमो, सोरबाया एकदम गोबालायनानै आंनो भट हो, आं खामानि मावनो हायैनि थाखाय आंखौ निमाहा हो, बेबायदि न' थांनानै समाजनि खाथियाव थांनानै भट बिनो थाङो। 5 बोसोरनि उनाव नोंथांमोना पानिस होनो हादोंबा सोरबाया आथिं हमनो गोनां जादों, सोरबाया निमाहा बिनो गोनां जादों, सोरबाया सान हर थांनानै भट बिनो गोनां जादों। बिनि थाखायनो नोंथांमोना सांग्रां जा। जोंनि बर' लिडारफ्रा गादियाव
जिरायखांनायनि उनाव गामिखौ नागारो नों आंखौ सिनाया समाजखौ सिनाया दालां मावनोबो बावगोमायो लामा मावनोबो बावगोमायो फरायसाफोरनि हेफाजाब मदद रायजो राजाफोरनि हेफाजाब मदद समाजनि खामानि मावनो बावगोमानानै थायो गावनि समखौ गावनि दरमाहा गुबुन गुबुन खामानिनि फैसा एडभान्स लानानै पारसेन्टनि एडभान्स लानानै गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैयो ना बेरायनो थाहैयो ना खामानि बिनो थाहैयो नाथाय गावनि जायगायाव थानानैसो खामानि मावो लिडारफ्रा नङा होमबा गावनि जायगायाव थानानै सोर थिखादारा मोजां मावदों सोर थिखादारा माबायदि खामानि मावदों सोरबादि फरायसाया जेंना जादों सोर रायजो राजाफ्रा जेंनायाव दं सोरबाफोर साख्रि बाख्रि नागिरनानै जेंना गोलैदों नामा बेबायदिखौ सोरबा गादियाव थानाय दैदेनगिरिफ्रा हेफाजाब मदद होनो बावगोमानानै थायो गावनि दरमाहा माखासे पारसेन्टखौ लानानै गुबुन जायगायाव दामि दामि हटेलाव थानानै लाक्जारिस खालायनायखौसो रायजो राजाफ्रा नायनो गोनां जायो बिथांमोननि दामि दामि मबाइलाव फट'खौ जों नायनो गोनां जायो अबेबा बिल्डिं गोजौआव अबेबा रेस्टुरेन्टआव गुबुन गुबुन माखासे जायगायाव गारि मटर गाखोनाय बेबायदि फट'खौसो रायजो राजाफ्रा नायनो गोनां जायो बिनि थाखायनो अरुणाचल मडेल अरुणाचल स्टाइल बिटिसि बिटिआरनि रायजो राजाफ्रा बानायनो हायोबा मोजां नोंथाङा लाक्जारिसखौ खालायनो थाखाय रायजो राजाफोरखौ फाननानै 5 बोसोरनि थाखाय फाननानै नोंथाङा दरमाहा जायो जायफोर गादियाव थायो माखासे पारसेन्टखौ लानानै गुबुन गुबुन जायगायाव हा बायनानै दामि दामि न' लुनानै समायना रमायना न' लुनानै नों आंखौ नागारनानै गुबुन जायगायावसो थायो बिनि थाखायनो देरहायैनि सिगां भट होयैनि सिगां एडभान्स ला आरो जायफ्रा बिटिसि बिटिआरनि बाहेरायाव खामानि मावनो थाहैनाय नोंथांमोना जायखिजाया पार्टिया थांनाय फैनाय खरसखौ होगोन बे मानसिनोसो भटखौ हो नङाबा ओरैनो नोंथांनि सप्तासेनि हाजिराया ओरैनो दैयाव थांगोन जे जोंनि बिटिसिआ दा मा अबस्था जानानै दङ जि बिटिसिआ 2003नि 10 फेब्रुवारियाव बिएलटि आरो आसाम सरकार भारत सरकारजों मोनसे सुक्ति गोरोबथा जादोंमोन बेनि उनावहाय बिपिएफआ 15 बोसोर गणतान्त्रिक भाबै इलेक्सनाव देरहानानै सरकार सालायदोंमोन आरो बिनि सिगां 14 माससो इन्टारिमाव बिटिसिखौ दैदेनदोंमोन गोबां 15 बोसोरनि गेजेराव जौगाथाय मावनाय आरो रायजो राजानो अनसुंथाइनि गेजेरजों जेबो गैथारैनिफ्राय लामा सामा दंग इउनिभार्सिटि फरायसालि मेडिकेल कलेज CIT गिदिर गिदिर दैमानि सायाव दलां बान्दो सुइस गेट बानायनानै होसेयावबो दिनैहाय थांनाय 2020नि 27 जानुवारियाव गोरोबथा जानाय एबा एबसु एनडिपि मोनब्रै फेक्सन आरो गुबुन गुबुन माखासे बडलेण्ड बिनानै डिभाइड आसाम 50-50 आन्दलन खालामनायनि उनाव जे बिटिआर गोजोन गोरोबथा खालामदोंमोन नाथाय दिनै बोसोरबा बारलांबाय आरो बे परिबर्तननि मुङाव बिटिसिखौ सालायनानै आं जायखौ सोंनो नागिरदों बिथाङानो जाबाय आरो बिथांनिसिम आं बेखौनो सोंगोन जे प्रमद बर' बिटिसिनि CEM नोंथाङा बोसोरबानि गेजेराव रायजोफोरनो मा मा खोथा होआमोन आरो मा दिनैहाय नोंथाङा खोथा होनाय बादियै नोंथाङा मावफुंनानै होनो हाखो बेखौसो आं मिथिनो लुबैनानै दिनै नोंथांनिसिम रायजोनि गेजेराव आरो रायजोफोर मिथिनाय बादि नोंथांनि मा मावनो हाखो आरो मा खोथा होनानै मावनो हायाखिसै बेखौ आङो मोनसेनि उनाव मोनसे आङो रायजोनो फोरमायनो सानदों बिनि गेजेराव नोंथाङा बोसोरबानि गेजेराव जोंनि नुनाय रायजोनि नुनायाव नोंथाङा दुरां काप आर्मिनि 100 बोसोरनिबो सिगांनिफ्राय खुंबोनाय एबा गेलेबोनाय दुरां काप नोंथाङा खुंदों नाथाय बियो बिटिआर गोजोन गोरोबथाजों फैफानाय दफा नङा नोंथाङा नलेज फेस्टिभेल खालामदों इउनिभार्सिटियाव गियाननि मेला खालामदों नाथाय बेबो बिटिआर सुक्तिजों फैफानाय नङा आरो नोंथाङा बड' महोत्सब दिल्लीयाव भारत गभर्नमेन्टनि नखर मन्त्रि आरो प्रधान मन्त्रिखौ लानानै नोंथांमोना दिल्लीयाव गाजा गोमजायै
खौथि खौथि थाखा बाहायनानै नोंथांमोना बर' महोत्सब जातीय महोत्सब मोनसे खुंहैदों। बेबो बे बिटिआर गोजोन गोरोबथानि दफायाव गैयै मोनसे आयदा। आरो बेनिफ्राय दामनाय देनाय गेलेनाय मोसानाय बागुरुम्बा इत्यादि इत्यादि नोंथांमोना दिनै बोसोरबायाव बेबादिजोंनो नोंथांमोना सम बारहोलांबाय। आरो नोंथांमोना मा मा खोथा होआमोन बेखौ गोसोखाङोब्ला मोजां जागौ। आरो मावमारनो आरो होमारनो हादोंना? बेयो आंनि मोनसे सोंथि। बेनो जाहैबाय न'खर न'खर साख्रि होनो होननाय, गामि गामि ट्रेक्टर होनो होननाय होनो हामारबायना? माखासे सेंग्रा सिख्ला एबा जुबक जुबतिफोरनो नोंथाङा रोंनानै थानाय लेखा गोरों साफ्रोमनोबो 2 लाख होनो होननायखौ साबेसेनो होनो हाखो बेखौ नोंथाङा खोन्थानो हागोन ना? आरो नोंथाङा गामि दरथामजों दरब्रैजों हालौनानै जानो मावनानै जानो थाखाय हालुवाफोरनि थाखाय ट्रेक्टर होनो होनदोंमोन। नोंथाङा साबसे आरो बबे गामियाव बेसेबां होनो हाखो बेखौ फोरमायनो हागोन ना? नाथाय जोंनि नोजोराव एबा आंनि नोजोरावथ' बेफोर नोंथांनि खोथा होनाय जों मोनसेबो नुनो मोनाखै। नोंथाङा हानि मेला खालामदों, बेबो बिटिआर गोरोबथाजों फैनाय मोनसे आयदा नङामोन। नाथाय नोंथाङा 16 लाख हा बिगोमाफोरनो एबा हा गैजायिफोरनो हा फाट्टा होबाय होनदों। नाथाय जों नुनायाव गाव गावनि बिमा बिफानि हाखौनो बिदा फंबाय राननायखौनो नोंथांमोना हा फाट्टा होबाय होननानै दल दामगासिनो दङ। बेबादिखौथ' गोदो गोदायनिफ्रायनो जों मण्डल अफिसाव सार्केल अफिसाव थाङोब्ला सासे मण्डल आरो सासे मुहुरि हमना दरखास्त होबानो बेफोर हाबाया जाबोदोंमोन। नाथाय नोंथांमोना लेन्ड मेला खालामनानै साबसे खासायाव थानायनो हा फाट्टा होखो, साबसे मियादि नङै जोंनि बिदा फंबाय रायजो जानाय 1 सना हाखौ नोंथांमोना फाट्टा होनो हाखो? आरो नोंथांमोना ग्रेजिंआव एबा फोथाराव थानाय साबेसे रायजो राजानो हा फाट्टा होखो? बेखौसो फाट्टा होनाय होननानै बुंगोन। नाथाय नोंथांमोना खुगाजों बुङो मुंसे, नाथाय नोंथांमोना बेफोरखौ नोंथांमोना कागजै पत्रयै ब्लेक एन्ड व्हाइट देखायनो हाया। नाथाय नोंथांमोना रायजोनि सिगां सिगां बुंथिंबायनायखौ जों नुनो मोनदों। बेनो जाहैबाय आं बुंनो साननाया, दिनै प्रमद बर'आ बोसोरबानि गेजेराव साबेसे एनडिएफबिखौ जेलनिफ्राय बख'नो हाखो? साबेसे जोंनि एनडिएफबिनि केडारफोरखौ केसनिफ्राय केस गैयै खालामनो हाखो? आरो एनडिएफबि न'खराव मुंख्लं जानाय मुंख्लंआरिफोरनो माननि गेजेरजों 5 लाख होनायखौ साबेसेनो होनो हाखो? आरो साबेसे होनो दंबावो? बेफोरखौ नोंथाङा रोखा बुंनो हागोन ना रायजोनि सिगाङाव? नोंथाङा जुदि बेफोर आंनि सोंनाय आरो बुंनायफोरखौ मोनफा मोनफा मावजोबनो हामारदोंब्ला नोंथाङा फैगौ बिसायख'थियाव एसेबां गामि गामि गोदै गोदै खोथाजों नोंथाङा मानो भट बिनो गोनां दंबावो? नोंथाङाथ' ओरैनो देरहाखागोन ना फैगौ बिटिसि इलेक्सनाव। आरो नोंथाङा बुंदोंमोन बिटिआर जाबाय, बिटिआरनि समस्तिया 60टा जागोन, जोङो एबारनिफ्राय 60टा भट होनो मोनसिगोन समस्तियाव। नाथाय बहा दानि फैगौ 22 तारिख सेप्तेम्बर 2025 समबारखालि जानो गोनां बिसायख'थियाथ' बिटिसि एग्रिमेन्टजों हाग्रामा महिलारि बिएलटि आरो आसाम सरकार भारत सरकारजों सुक्ति जानायाव मोनबोनाय बिटिसि इलेक्सनसो। 40टा बियाबखौथ' हाग्रामा महिलारि लाबोनायसो। अब्लाथ' बुंनो थांबा नोंथांमोना जेरैबायदि बुङो आंबो बुंनो सानदों, नोंथांमोना हाग्रामा लाबोनाय बे 40टा बियाबाव गेलेयाब्ला बिराद मान मर्यादा थागौमोन आरो गेलेयाब्ला गाहाम जागौ नामा? मानो होनबा नोंथांमोना बिटिआर गोरोबथाजों 60टा बियाब दानायनि गोहो मोनबोनायखौ दानानैसो गेलेयोब्ला रायजो राजाफ्रा नोंथांखौ जोबोद मदद होगौमोन। बेबोथ' जों जानाय नुवाखै। नाथाय बिटिसिखौ बायबाय होनग्रा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दिनै मानो बिटिसिआव इलेक्सन एबा बिसायख'थि गेलेनो होंगो दोंगो गावजों गाव दावराव दावसि केन्डिडेट मोनैनि माब्रै गावस्रा गावस्रि जानायखौ नुनो मोनखो? थारैनो नोंथांमोना 60टा समस्तिखौ माब्ला खालाममारगोन? बेखायनो आं दिनै रायजोफोरनि गेजेराव सोंनाय जाबाय। आङो मोनसे खोथा फोरमायनो सानबावदों जे बिटिआरनि CEM
बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट एबा बिटिसि सरकार जायखौ बिथांमोना बिटिआर गभ होननानै बुङो बे बिटिआर गभनि गेजेरजों नोंथांमोना मोजाङैनो खुंदोंब्ला बे बोसोरबानि गेजेराव माखासे अनसुंथाइ होदोंब्ला अबेबा मन्दिराव बहाबा गामियाव आनुষ্ঠাनिकभाबै नोंथांमोना जुदि अनसुंथाइ होनाय चेकफोरखौ मोजाङै मोजां रानदोंब्ला रायजोफ्रा मोनफुंनो हादोंब्ला नाथाय मोनसे खोथाखौ आं रायजोफोरनि गेजेराव बुंनो सानदों नैबे गांसे चेक बिलाइ रायजो राजा नोंथांमोन दिनै बिटिआर गभ होनो एबा बिटिसि गभ होनो प्रमद बर' दैदेननाय सरकारा मानो दाखालि बोसोरबा जोबनायनि उनाव जेला मडेल कड अफ कन्डाक्ट जाबाय थांनाय 26 तारिख आगस्टआव अब्ला ओइ दिननि कड अफ कन्डाक्ट नांनायनि एसे सिगांसो बोरैहाय नैबे जावलियाबारि चिरां जिल्लानि जावलियाबारि माजिथान होननाय मोनसे धोरोमसालियाव नोंथांमोना जे चेक होदों नैबे चेकआ 2 लाख रांनि चेक नाथाय आदिबासि बिथांमोनहा बेंकआव थांनानै खावलायहैबाय आरो चेकखौ दिन्थिहैबाय नाथाय बेंकनि अथ'रिटिया बुंदों बे चेकखौ जाया नायो बिथाङा गैथ'वा नाथाय नोंथांमोना बेखौ मोननांगौब्ला नोंथांमोना एकाउन्ट खुलिनांगोन बिदि बुंहरनायखाय फैनानै जोंनि गेजेराव रायजोनि गेजेराव सावरायफैबाय नायबाय नाथाय बेबादि गोबां जायगायाव बिटिआर गभ एबा प्रमद बर'नि सरकारा अनसुंथाइ होदों रायजोफोर नैबे चेकआ थांनाय 26 आगस्ट 2025आव चेक इस्यु खालामदों नाथाय ओइदिनखालिनो बेलासियाव कड अफ कन्डाक्ट मडेल कड अफ कन्डाक्ट नांबाय जोंनि बिटिसि इलेक्शननि थाखाय बिसायख'थिनि थाखाय नाथाय बेखौ मिथिनो मोनबाय बे चेकनि जिहेतु अनजिमा बियो एकाउन्टआव थाखा गैया रायजोफोर अब्ला बियो भट मोननो थाखाय रायजोखौ बुरखायनाय नंगौना नङा आरो बेबादि गोबां चेक दङ नोंथांमोना बेखौ जुदि गमामा सोरबा सोङो नंखाय होननानै बुंनो सानो जों नोंथांमोननो चेकखौ कालेक्सन खालामनानै जमा हैनो राजि दङ नोंथांमोना बेखौ बे एकाउन्टआव नोंथांमोना बे थाखाखौ दं आरो दिन्थिनो हानांगोन नङाब्ला नोंथांमोना जे थगायगासिनो दं थगायजोबगासिनो दं मोनफ्रोमबो आसनिखौ जे थगायदों नोंथांमोना खोथा लाखिनो हायाखै बेनो मोनसे फोरमान फैगौ 22 तारिख सेप्तेम्बर समबारखालि जानो गोनां बिसायख'थि बिटिसि बिसायख'थिया सानबाल'सै नाथाय आं बेखौ फोरमायनो लुबैदों रायजो राजानिसिम प्रमद बर'आ बिटिआर गोरोबथा खालामनानै गोजोन गोरोबथा खालामनानै रायजो राजाफोरखौ गिदिरथार बिटिआर मोनबोबाय नामानो रिजोन आरो बेनो गिदिरथार आरो बे नामखौ सुक्तिनि गेजेरजों बिथांमोना लिरनाय दङ बिटिआर गोरोबथानि गेजेराव रिनेम एबा नाम सोलायनानै बिटिसिखौनो मुं नाम दोननानै मोनबोनाय बे दफाफ्राव दंनि माखासे आयदाफोरखौ नोंथांमोना मावनो हाबायना बिनि गेजेराव जाहैबाय बरमायाव उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि नोंथाङा लुबायना भैरबकुन्द रिजनेल केम्पास अफ इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटि नोंथाङा लुनो हाबायना उदालगुरियाव नेशनेल स्पर्ट्स इउनिभारसिटि नोंथाङा लुनानै दिन्थिबायना चिरां जिल्ला रौमारियाव नोंथाङानो बाना जाखालि हान्थुसे दैयाव बारसोमनानै नोंथाङा फाउन्डेसन खालामदोंमोन गोदान गोदान बिटिआर गभर्नमेन्टनि नोंथाङा CEM जानानै बेखौ गायसनदोंमोन बेनो जाहैबाय नर्थ इस्ट रिजन इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स हटेल एन्ड टुरिज्म मेनेजमेन्ट इन्स्टिट्युट नोंथाङा बेसेबां पारसेन्ट लुफुंखो जोंथ' चिरां जिल्लानि हिसाबै नुनो मोनाखिसै ना बहाबा खनायाव बुथ्रिना लुहैबाय नोंथाङा बिनि फिननायखौ नेबाय बेनिफ्राय सालबारियाव बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मिउजियाम बेसे गिदिर आरो बेसे गोजौ आरो माब्ला बेखेवगोन आरो माब्ला बेखेवखांखो नोंथाङा लुनानै दिन्थिमारबायना बे बिटिआर सुक्तिजों फैफानाय बेफोर दफाफ्रा ना लुवाखै एबा मानो लुनो हादिया रायजोनि सिगाङाव नोंथाङा फोरमायोबा गाहाम जागोन बेखौ खावलायनाय थाबाय। उदालगुरियाव
नेशनेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि नोंथाङा लुनो हाबायना बिटिएडिआव नोंथाङा रेलवे कच फेक्टरि मोनबेसे लुखो थिपखायाव जानो गोनांमोन सेंसन जाबाय होनदोंमोन दांथलाव चिरां जिल्लानि दांथलाव रेल कच फेक्टरि जानोसै बाव साख्रि मावख'नो हानाय नङा गोबां जोहोलावजोफ्रा लेखा गोरोंफ्रा बाव मावनानै मोनजासिगोन जोंनि मानसिफ्रा खामानि मावनोनो थोलायनाय नंला होननानै नोंथाङा फोसावदोंमोन लुबायना दाबा मोनसे बानायनो हाखो नोंथाङा बेखौ रायजोफोरनो फोरमायोबा गाहाम जागोन आरो बाक्सा उदालगुरि आरो चिरां जिल्लायाव साइ स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया नोंथाङा लुबायना लुनानै होनो हाबायना आरो माब्ला लुगोन आरो बिटिआर गभर्नमेन्टआ माब्ला जाफिनगोन ना दाबो दंबावो नामा थांनाय 26 तारिखनिफ्राय मडेल कड अफ कन्डाक्ट जानायाव नोंथांमोना सरकाराव फैफिननो हागोन होननानै सानदों नामा आरो सानदोंबा नोंथाङा बोरैहाय गभर्नमेन्टआव फैफिनगोन फैगौ बिसायख'थियाव जायफ्रा बांसिन देरहागोन बेसो गभर्नमेन्ट दागोन अब्ला नोंथाङा बे मख'नाय गासै दफाफोरखौ बबे समाव मावगोन अब्ला बियो रायजोफोरखौ थगायनाय जायाखैना प्रमद बर' CEM बेखौ नोंथाङा रायजोफोरनि सिगाङाव नैबे फैगौ 22 तारिख बिटिसि बिसायख'थिनि सिगां फोरमायनानै रोखा रोखा होदो आरो नोंथांमोना बुंदों डिजिटेल सिनेमा हल रुनिकाटाव लुबाय नोंथाङा फैना नायनो हागौ जों बयबो चिरां जिल्लानिखाय नुबाय नोंथाङा इथा दाबो हाखौनो जौखांहोनो हायाखै बे डिजिटेल सिनेमाया माब्ला बेखेवजागोन जामारगोन ना अब्ला नोंथांमोना नङैखौनो दिनै बुंगासिनो दङ बेबादिनो अर्गानिक इउनिभार्सिटि खुमारि खाथायाव भेटेनारि कलेज एन्ड हस्पिटाल लुनो नागिरदोंमोन बाव लुमारबायना अर्गानिक हस्पिटाल एबा भेटेनारि खालामनो हाबायना बेखौबो जोङो नोंथांनिफ्राय मिथिनो नेनाय जाबाय बेनिखायनो नोंथांनि थांनाय 5 बोसोराव गासै बेफोर बबेखौबा फिथा हानानै गायसननाय एबा बबेबा गायसननायफोरखौ माब्ला मावगोन बेखौनो नोंथांनिसिम दिनै सोंलु रायजोफोरनि सिगाङाव सोंनाय जाबाय नोंथाङा आं जेरै रायजोफोरनि गेजेराव सोंदों नोंथाङाबो रायजोफोरनि गेजेराव फिननाय होयोब्ला नोंथांखौ थारमाने फैगौ 22 तारिखनि बे बिटिसि बिसायख'थियाव थारैनो नोंथांनि जानानै हयथ' माखासे मानसिफ्रा इउपिपिएलआ नोंथांखौ मोजां मोनगोन एबा गुबुनाबो मोजां मोनगौमोन नाथाय नोंथाङा बेखौ फिननो हानांगोन आरो बेबादिनो सुक्तिनि गेजेरजों जाय इउजि ब्रह्मआ बुंदोंमोन जे लामा सामा जाखाबाय बिपिएफआ गासैबो मावखाजोब्बाय दंग' बान्दो हस्पिटाल इउनिभार्सिटि कलेज लुजोब्बाय जे सेन्ट्रेलनिफ्राय 1500 कौटि मोननायखौ रायजोफोरजों जयैनो राननानै जाजोबगोन बेखौ जेबो मावनांखाला होननानै बुंनाय बै पेकेज मोनबोनाय 1500 कौटिखौ बेसेबां मोनबोखो रायजोनो खोन्थायोबा मोजां जागोन जों मिथिनायावथ' बियो थाइसेबो मोनबोआखै दासिमबो 15 थाखाबो मोनबोआखै अब्ला नोंथांमोना माखौथो गोरथिंनानै बुंबाय थादों बेखायनो नोंथांमोना इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बेफोर बुंबोनाय आसनिफोरखौ खालामनो हायाब्ला एबा हायाखैबा एसे लाजिनो सोलोंनाया मोजां नामा बियो आंनि गोसोनि साननाय आरोमा बेनिखायनो नोंथांमोना बिनि फिननायखौ रायजो राजानो होदो मावनायनि नोंथांमोना उद्देश्य दंमोनब्ला मावनायनि गोसो दंमोनबा बोसोरबायाव मानो मावनानै दिन्थिदिया थारमाने नोंथांमोननो 10 आरो 15 बोसोर खुंनायनि उनावसो बे बिटिआरनि दफाखौ मावगोन नामा अब्ला बै खोथा होनाय एनडिएफबिनि जोहोलावजोफोर जायफोर केडारफोर बिथांमोननि साख्रि मोननाया बहा थांगोन बिथांमोननि अनसुंथाइ मोननाया बहा थांगोन बिथांमोननि बैसोआ थखन बेसेबां जाहैगोन आरो बै जेलाव थानाय जे दाबो गयै गोबां हाइनास आरो नान हाइनास केसफ्रा माब्ला जोबगोन केसआ बोखारजाबायना आरो माब्लानि दिनाव नोंथाङा बख'नो हागोन बेखौबो रायजो राजानो दिन थारिख आरो फोरमायोबा गाहाम जागौ हाग्रामा महिलारिखौ जेबो मावाखै 3000 कौटि जाबाय जेल जाहोसिगोन जेलाव सोनोसै बिथाङा जेलाव थांब्ला थाम्फै अरजागोन बेखायनो राकेश ब्रह्ममोनहा EMआ मुस्रि बायनानै हरनो नागिरलायनाया नोंथांमोना सरकारा बायबाय हाग्रामाखौ जेलाव सोनो हामारबायना बेफोर बाथ्राफोरखौ गोसोखांनानै एसे लाजिनो रोङोब्ला रायजोफ्रा निमाहा होगौमोन होननानै आं सानो जाय बिटिआरनि दैदेनगिरि
आरो EM रन्जित बसुमतारी बिथाङा जोबोद लेखा रोंगौ बिथाङा कलेजनि प्रफेसार मोननो आरो बिथाङा सासे गियानि व्यक्ति बेखायनो बिथांनि डिपार्टमेन्टआव साबेसे जोंनि BTCनि बर' आरो गुबुन गुबुन अन्यान्य जनजातिफोरनो आरो BTCनि सोर साबेसे लेखा गोरोंनो साख्रि होनो हाखो जाय बिथांमोना बुंदोंमोन जा फेरेंगा मोना बुंदोंमोन जे जों हा फाट्टा होगोन फरेस्टआव हा होगोन नाथाय बे फाट्टा होग्राया गोरिब गुन्द्राफोरखौ हादाननिफ्राय होखारदों गिर्जा सिफायदों मन्दिर सिफायदों नाथाय जों उल्थासो नुदों जेरै नोंसोरो हा फाट्टा होनो होननानै बुंनानै पर्बतजरानि गोदो गोदायनि कालिचरन गुरुदेबनि जोनोम जायगा मख'जाथाव जारिमिनारि जायगा जाय बिथांमोना भारत स्वाधीननि उनाव प्रथम भट होजेनग्रा फाग्लिजरा पर्बतजरा बे ओनसोलाव नोंथांमोना दिनै मा खालामदों 3600 बिगा हाखौ आदानिनो फाननो थांनायाव नोंथांमोन दैदेनगिरिखौ दिनै रायजो राजाया पर्बतजरानि बिमा माहारिफ्रा रायजो राजाफ्रा दिनैहाय हासिब सुवा लानानै गरखा लानानै दांगो नाथा लानानै नोंथांमोनखौ सोरखि लानानै गरखा लानानै गायहेन लानानै दिनै मानो होहरनो एबा होबथानो गोनां जाखो नोंथांमोननि हा होग्रा BTCखौ सुइजारलेण्ड बानायनायाथ' बे नङामोन अब्ला नोंथांमोना उल्था मावाखैना बे जाहैबाय फेरेंगानिसिम मोनसे सोंनाय आरो नोंथांनि फरेस्ट डिपार्टमेन्टआव मा साख्रि होखो आरो दिनै BTRनि दैदेनगिरिफ्रा दिनै BTRनि गभर्नमेन्टआ नोंथांमोननो BTR गबा मोनबेसे प्राइभेट स्कुलखौ सरकारि बानायखो साबेसे नन सरकारिनि फोरोंगिरिफोरनो पार्मानेन्ट साख्रि होखो आरो माब्ला होगोन बेखौ रायजोफोरनो नोंथांमोना रोखा फोरमायनाया दा बेनो सम नङाबा नोंथांमोननि फैगौ फिननाया 22 तारिख सेप्तेम्बरनि समबार खालि जानो फैगासिनो दङ बेखायनो नोंथांनाव रायजोफोरनिसिम बे फिननायखौ होनो थाखाय खावलायबाय फेरेंगा बिथांनि जेरैबायदि दैदेननाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव दाखालिसो कड अफ कन्डाक्टनि मडेल कड अफ कन्डाक्टनि BTC बिसायख'थिनि फोसावनायनि एसे सिगाङाव हाखु दाखु सेकेन्ड सेटारडे सानडे माधव डे अफिस कर्ट कासारि बन्द'खौ अफिस खुलि होनाय नटिस होनानै अफिसखौ खुलि होजोबनानै BTCआव नोंथांमोनहा फरेस्ट गार्ड आरो फरेस्टारनि रिजाल्ट फोसावदों हर गेजेराव अखानायैनो रिजाल्ट होदों अखानायैनो एपइन्टमेन्ट होदों अखानायैनो नोंथांमोना एपइन्टमेन्ट आजावदों बियो बेसेबां गनायजाथाव जादों आरो बे एपइन्टमेन्ट होनायाव बोरैहाय डिपार्टमेन्टनि मन्थ्रि EM फरेस्टनि रन्जित बसुमतारीया गावनि फिसाजोखौ बबे खथायाव 1 नाम्बाराव जारिमिन बसुमतारीखौ बोरै साख्रि होनो हाखो आरो PSOनो हिन्जावनो बोरै होनो हाखो गावनि सोरबा साम सेक्रेटारिनि न'खराव बिजिनो फिसायनो बोरै साख्रि होनो हाखो बिथाङा गावजों थाग्रा 8 जन सुबुंनो बोरैहाय फरेस्ट साख्रि होनो हाखो बिथांनाव थाग्रा गोरों जेसेबां दङ बिथांनि थाग्राफोरनिख्रुइ साख्रि मोननायनिख्रुइ लाख लाख बर' फिसा एबा गुबुन गुबुन रोंगौथि गोनां जोंनि BTCनि बे फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि होनायफ्राव बिथांमोननिख्रुइ रोंसिन गैयामोन ना नाम्बारा सोर बेसेबां मोनामोन मानो कार्ड अफ मार्क देखायाखै सोर मायाव पास जादों मानो फोरमायनो हायाखै बेनोथ' मोनसे खोथा ना आरो दिनैहाय गोजोननाय फैबाय होनबाय थादों माया गोजोननाय बावखुंग्रियाव फेरेंगाया दिनै बिसायख'थि गेलेनो थांनानै उतफात खालामहैनानै गुन्दा माखासे फिसिनानै इयुथ केम्प खालामहैनानै दिनै दावराव दावसि खालामग्राया बियो फोरमान जाजोब्बाय सोरनि थिननायाव जादों बे दावराव दावसि खालामग्रा जोहोलाव सेंग्राफ्रा बुख्रुब सुख्रुब खालामग्राफ्रा गावसोरनो दिनै बिपिएफआव फैनानै सिखार जादों सोरनि थिननायाव फेरेंगानि थिननायाव आरोबाव नै दाखालि साननैनि सिगां आइ फवालि दलांनि खाथियाव दुमरु बाजाराव बिपिएफनि माखासे सोद्रोमाखौ लोगोसे गारि गंथाम बिथांमोना उतफात खालामनानै बुख्रुब बुख्राब खालामनाय सुबुंफ्रा सोरमोन
सोर बबे दलनिमोन नोंथांमोना मिथिना मिथिया नुदोंना नुवाखै नुदोंबा एसे सिखार जा आरो नोंथांमोना आयेनगत भाबै बयखौबो खावलाय बे दावराव खालामग्रा गारि घोड़ा बुख्रेबग्राफोरखौ दुसिफोरखौ हमनानै साजा होनांगौ एबा बेखौ एरेस्ट खालामनांगौ होननानै नोंथांमोना मानो प्रेस बिबुंथि होनो हायाखै दिनै जों नुबाय दावराव दावसि खालामग्राया जाबाय स्वयं फेरेंगानि बिजामादै सोमखोर नार्जारिया सासे बे दावरावनि गाहाय दैदेनगिरि आरो माखासे बिथांनिनो सांग' फांग' दा बिथांनि बिजामादैया एरेस्ट जाबाय बे फोरमान जायाखैना आरो बाव लाजिथाव नङा आरो गसाइगावआव दखानाव बुग्लुं बुसि खालामनाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा नङामोन ना बे जाथाया जायाखैना अब्ला दिनै बिटिआरआव दावराव खालामग्राया सोर गोजोन लाबोग्राया सोर नोंथांमोना दिनै गोजोन जाबाय होननानै दिनै गोरथिंबाय थानायनि बिनि सोदोबथिया ओंथिया बहा दं बेखायनो नोंथांमोननि बेफोर रायजोखौ थगायबाय थानाय नङैखौ बुंनाय खोथा होनायखौ होनो हायै आरो जेबो मावनो हायाखै बिनि फोरमानखौ फैगौ 22 तारिख सेप्तेम्बर समबारखालि बिटिसिनि इलेक्शननि बिसायख'थिनि गेजेरजों रायजो राजाफ्रा होनो थांगासिनो दङ बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय जे जों साफ्रोमबो बयबो बिपिएफखौ मोजां मोनग्रा एबा सोरबा मोजां मोनै दंब्लाबो दिनै सायख'दो आरो बे समावनो नोंथांमोना बिपिएफखौ भट होना देरहाहोनानै बै माखासे गेना गोरोन्थिफोरखौ फोसाबनानै बिटिसिखौ मोजाङै लाखिफिननो थाखाय बिटिसिखौ गोख्रों मोनसे खुंथायाव दैदेननो थाखाय बिटिसिनि साफ्रोमबो गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी 26टा जाथिफोरखौ गासैखौबो समान मेगनै नायनो थाखाय जोङो बिपिएफखौ देरहाहोनानै 25निफ्राय 26टा जोङो बांसिन बिजाथि देरहानानै जाहाथे बिपिएफआ सरकार खालामनो हायो आरो जोंनि मानगोनां बिपिएफनि आफादगिरि आगुनि बिटिसिखौ दैदेननाय गोग्गो सरकार खालामनानै दैदेनबोनाय जोंनि गोदोसोनाय जेबो गैयैखौ जौगाखांहोखांनाय खामानि मावनाय जोंनि मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारिखौनो जोङो बिटिसिनि चिफ खालामफिननानै बेफोर गेना गोरोन्थिफोरखौ फोसाबनो दायित्व होनांगौ होननानै आङो रायजोफोरनिसिम खावलायबाय बिटिसिनि नागरिक हिसाबै आङो नोगोरारि हिसाबै बेखायनो मोजां साननाय हयै जोङो जाहाथे फैगौ 22 तारिखआव नांगोलनि सावगारियाव जाहाथे भट होनानै हाग्रामा महिलारिखौनो जोङो बिटिसिनि खुंगिरि एबा चिफ खालामनानै जों बेफोरो लांफिनजानाय गोहो गासै जोंनि खहा जानाय गोदोसोफिननो नागिरनाय बिटिसिखौ सिफायनो नागिरग्राफोरनि आखाइनिफ्राय जोङो बासायनांसिगोन आरो इउपिपिएलनि माखासे अजगरनि उदैनिफ्राय अजगरनि खुगानिफ्राय जोङो बख'नानै जोङो बेखौ फोसाबनांसिगोन बेखौनो आंनि रायजो राजाफोरनिसिम खावलायनाय थाबाय दाखालिसो मडेल कड अफ कन्डाक्टआव अफिस खुलिब्रब होनानै साख्रि दैसननायाव नोंथांमोना बुंदोंमोन जे जोंनि इउपिपिएलआव सोरबा आथोना फैसा थाइसे फैसा लाब्लाबो जोङो दलनिफ्राय बहिष्कार खालामगोन जोङो स्केन्डेल मुक्त कारापसन मुक्त सरकार दागोन होननानै बुंदोंमोन नोंथांमोनानोथ' सिगां थाखा बान्दोलाव उन्दुजेनबाय चेयारमेना नङा होमबा नोंथांमोनानोथ' साख्रि मोनसेयाव 8 लाख 10 लाख 20 लाखसिम लानाया फोरमान जागासिनो दङ इउपिपिएल दलनिनो सोद्रोमाफ्रानो इन्टारभिउ होना पास जानानै थाखा बिजानानै होनो हायैनि 7 लाख 8 लाख बिनानै होनो हायैनि साख्रि मोनैनि थाखाय दिनै बिपिएफआव जगदान होनाया बे आरो फोरमान जायाखैना जाय नोंथांमोननि इउपिपिएलनि सोद्रोमानि खुगानिफ्रायनो रग' रग' रां जानाय नोंथांमोना खोनानो मोनाखैना नोंथांमोना नुनो मोनाखैना नोंथांमोननि गेजेरावनो प्रेस मिट खालामनानै बे थाखा जानायखौ नोंथांमोननि गेजेरावनो फोरमायनायखौ मिथियाखैना नोंथांमोननि कारापसन फ्रिया बहा थांखो नोंथांमोनाथ' सासेयावनो 8 लाख 10 लाख लादों बे थाखाखौबो जोंहा फेरेंगा बसुमतारिया बिजामादै जानो गोनां हाबा जायै बिजामादै फिसाजो सासेखौ बे सेंग्रानो हरनो होननानै बिजामादै रादाय खानायनि बिजामादैया लानानै खारबाय होननानै दावराव जादोंमोन 18 कौटि थाखा नोंथाङा बहा मोना माब्रै लानानै खारनो मोनखो बे खोथाफ्रा बोरै गोसारा नंमारगौना नंमारा नोंथाङा रायजोनि सिगाङाव फोरमाय आरो नोंथाङा जुदि थिग मावदोंब्ला नोंथांनि देरहानाय नोंथांखौ इएम खालामनाय चिरां दुवार बियाबाव नोंथाङा मानो टिकेट मोननो हादिया
नोंथाङा दिनै मानो हरै बावखुंग्रियाव हरैनि सिमायाव मानो खुबैदाव हरजाखो बेखौबो नोंथाङा एसे साननानै नायनो आरो बिजिरनो सम जाबाय। बेखायनो नोंथांखौ आरो नोंखौ फैगौ 22 तारिखनि समबारनि बिसायख'थिजों रायजोफ्रा फिननो नेदों आरो नेबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि माखासे खौसे जानो नागिरनाय एबा खौसे जानायनि बिपिएफखौ खावलायनाय आरो इउपिपिएल बिपिएफ ज' जानायनि बिथांनि एपिलनि सायाव आङो फंनैसो बुंनो सानदों। बेनिखायनो गिबियाव बुंखांदोंब्लाबो आरो माखासे बुंबावनांगौ दं हिसाबै आङो बुंनो सानबावबाय। बेयो जाहैबाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा मिथिया नामा नोंथांमोननि गेजेरावनो गिदिर गिदिर लिडार जाय इउपिपिएलनि सासे सानसुमै साननो गोरों मेलेम गोरों सासे बिराद गियानि व्यक्ति राकेश ब्रह्म इएमआ बुंबाय थादों जे इउपिपिएल आरो बिपिएफजों 25 बोसोर जेबो गोरोबनाय जानाय नङा। अब्ला नोंथांमोननि राकेश ब्रह्म बुंनाया बेसेबां ओंथि दङ आरो बेनो नंमारगौब्ला दिपेन बर'आ बोरै बिपिएफनि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारिखौ खौसे जानांगौ होननानै खावलायबाय थादों। लाइजाम हरबाबो लाइजाम सहैयाखै होनदों आरो माब्रैहाय बिपिएफआल' इउपिपिएलजों जों बोरैहाय खौसे जाहैनांगौ दिपेन बर'आ मानो खावलायबाय थादों एबसुनि जानानैलाय बेथ' साननो गोनां दङना। नोंथाङा मिथिया नामा नोंथांमोननि माखासे लिडारफ्रा आरो नोंथांमोननि दैदेनगिरि बोसोनगिरि बर' हारिनि सानसुमै गियानजों बुंफबनाय डक्टर क्रिमिन'ल'जि डिपार्टमेन्टनि सार्जन इउजि ब्रह्मआ बिथाङाबो बुंदों सम सम राजनिक भाबै बिपिएफजों खौसे जानाया सम्भब नङा होननानै। नोंथां दिपेन बर'आ बेखौ खोनायाखै नामा नोंथाङा नुवा नामा नोंथांमोना रायलायलाया नामा जे इउजि ब्रह्म बिथाङा गावनो जे बुंबाय अब्ला नोंथाङा मा बबे ओंथिजों गोदाव सोराव ज' जानायनि बाथ्राखौ बुंबाय थाखो नोंथांमोना ज' सावराया नामा नोंथांमोननि मानगोनां बयनिख्रुइबो गियानि बयनिख्रुइबो गोजामसिन दैदेनगिरि बिथाङा सम सम बुंदों बे सम्भब नङा खौसे जानाया बेखौ आसा खालामनाया थिग नङा होननानै बबेबा मिडियाफ्राव बुंनायखौ जों नुनो मोनदों। अब्ला दिपेन बर'आ अब्लाबो मानोथो ब्रा ब्रा जोंनि मानगोनां बिपिएफनि आफादगिरि आरो बिपिएफखौल' बोरै ज' जाजानो खावलायदों नोंथाङाथ' राजखान्थिनि मानसि नङाना जोंथ' जाथि हिसाबै खौसे दंना राव हारिमु ओइद सिडुल मोनखाबायना गाननाय जोमनाय आसार खान्थि दामनाय देनाय खननाय मुसुरनाय जोंथ' खौसेनो दंना राजनितिक भाबै गावबा गाव आइडिय'लजि थायो राजनितिक भाबै जोंहाबो बिपिएफआ गाव गावनि बिखान्थिजों गाव गावनि नेम निथिजों जोङो पार्टिखौ दैदेनदों जोंनि दैदेनगिरिया प्रमद बर'आबोथ' इउपिपिएलनि नेमखान्थि बादि दैदेनदोंना अब्ला नोंथाङा बबे मोनसेखौ ज' जाजानो लुबैनायनि गोसो होबाय थादों बियो मोनसे आसरित आरो सोमोनांथाव। जाय बिथाङा ज' जानो नागिरोब्ला होबथाबाय थायो जाय बिथाङा सिरि थायो खौसे जानो नागिरोब्ला बिथाङानो गियानि व्यक्तिया जि क्रिमिन'ल'जि डक्टर सार्जन इउजि ब्रह्मआनो गासै दावराव दावसिनि बिथाङा डक्टर जानानै दावराव दावसि गावस्रा गावस्रिनि बेमारखौ बिथाङानो ट्रिटमेन्ट खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेखायनो आंनि भाषायाव आं बेखौसो सानदों बिथाङा दैदेनगिरिल' नङा बिथाङा थारैनो सासे क्रिमिन'ल'जि डिपार्टमेन्टनि कर्स फरायनाय डाक्टार फरायनायनि सार्जन होननानै आं बुंनो नागिरदों। मानो होनबा बिथाङा सासे ज' जानो नागिरोब्ला खौसे जानो नागिरोब्ला बिथांनि सोलेराव थानाय क्रिमिया ज' जाहोआ बिथाङानो बै क्रिमियानो बिथांखौ बायदि बायदि साननो होयो। बेखायनो गिबियावनो आंनि
मोनसे टाइटेल होनाय क्रिमिन'ल'जि डक्टर सार्जन इउजि ब्रह्मनि दैदेननायाव बेफोर जाबाय थादों आरो जों नुनो मोनबोबाय थादों आरो बिथाङा गावस्रा होलांबाय थागोन। आरो साबधान रायजोफोर, आं खावलायनो सानदों माखासे इउपिपिएलनि अजगरफ्रा बिटिसिनि गासै गोहो, बिटिसिनि गासै जौगानाय आरो बिटिसिनि गासै साननो गोरों गियानि व्यक्तिफोरखौ दिनैहाय बिथांमोना सानफा एफा उखैबानो मन'यो, उखैबानो जायो। बिथांमोना माखासे अजगर महर लानानै दङ। बिनिफ्राय जोङो गासै रायजो राजाफ्रा बारग'नो आरो सांग्रांथि जानाया दरखार दङ। दिनै जुदि मोजां सानदोंब्ला दिनैहाय मानो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ दिनै दुलाराय एबसु जिल्ला आनसलिक इउनिट एबसुफोरनिसिम नैबे लाइजामनि रावखौ बोरैहाय फोसावनो हाखो आरो इउनिट आनसलिक जिल्ला दिनै गामि गामि फरायसाफोरनि बिमा बिफाफोरखौ लेंहरनानै फैगौ बिसायख'थिनि सांग्रांथि मेल लिङै फरायसाफोरनि बिमा बिफाफोरखौ लेंहरनानै मा बुजायनो नागिरदों, मा साननाय जादों, मा बुंनो नागिरदों, फरायसुलिफोरनि बिमा बिफाखौ लेंहरनानै गथ' गथायफोरखौ सोलोंथायाव जौगाहोनायनि बोसोन होनो सानदोंमोनब्ला नोंथांमोना थांनाय गरम बन्द'आव सामार भेकेसनाव मानो बेफोर हाबाफारिखौ लायाखै? दिनैहाय मानो MCC मडेल कड अफ कन्डाक्ट सभायावसो नैबे लाइजामखौ नोंथाङा बोरैहाय गामि गामि लाइजाम हरहोनो हाखो? आरो बे लाइजामनि आयदायानो जाहैबाय रायजो राजाफोरनिसिम मोनसे खावलायनाय, फैगौ बिटिसि इलेक्सननि बिसायख'थिनि सांग्रांथि मेल लिंनो थाखाय खावलायनाय बे लाइजामखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बोरैहाय मेल लिंनो हाखो? थारमाने नोंथाङा नैबे लाइजामनि गेजेरजों फोरमान होबाय एबसुआ थारैनो गमामा इउपिपिएल आरो इउपिपिएलानो एबसु आरो एबसुआनो इउपिपिएलानो एबसु होननाय फोरमान जायाखैना बियो? बेथ' रग' रग' रायजो राजाफोरनि आखाइ आखाइ बे लाइजामा दङ। अब्ला नोंथाङा बोरैहाय एबसुआनो इउपिपिएल होनबा गाज्रि मोनो, सोंखारियो, जिगाब बुन्था सावो आरो निन्दा खालामो। जिल्लानि आनसलिकनि ब्लकनि फरायसाफोरखौ गोथां गिथिं दैदेननानै नोंथांमोना फुथुला सावहैयो, बोसोन हरो सोंखारिनो, बायदि बायदि रावजों सोंखारियो। अब्ला नोंथाङा दिनै बर' फरायसा आफादखौ राजनितिकआव लांदों ना राजनितिकनिफ्राय गोजानाव दोनदों? बेखौ नोंथाङा रायजोफोरनि सिगाङाव नैबे लाइजामनि सांग्रांथि सावराय मेलखौ मानो सोरनि थाखाय खालामनाय जादों? आरो नोंथांमोना मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारिया सांग्रांथि मेलनि गेजेरजों खुंथाय जाया सरखार, बे खुंथाया जाय सरकारा मोजां मावदों बेखौनो जोङो मदद होनांगौ आरो जों सरकारखौनो लाखिनांगौ होननानै बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों बुङाखैना? अब्ला नोंथांमोना एबसु जानानै इउपिपिएलनि मोगा मोगि नोंसोरो फैसा गरसेनि फारनैबो एखे नङा बेखौ बुंनो हाया होनबा रायजोआ? दिनै बुङोबा नोंथांमोना दुखु मोनगोन, नाथाय बे लाइजामानो फोरमान होयो। आरो बियो नैबेल' नङा, बयनिबो रायजोफोरनि आखायाव नैबे रोखा रोखा लाइजामा दङ। बेखायनो नोंथांखौ खावलायदों, अन्नानै नोंथाङा बर' फरायसा आफादखौ बेबादि राजनितिकजों लोब्बा दाखालाम। आरो राजनितिकजों लोब्बा खालामोबा जोंनि बर' फरायसा आफादा थांनानै थानाय नङा। मानोना बर' फरायसा आफादा हारिनि मोनसे सिनस्रि, हारिया जेसेबां थागोन एसे दिनसिम बर' फरायसा आफादखौ जोंनि बर' समाजाव जोंनि बर' हारिया गोनांथि दङ आरो एबसुआ जेब्लायबो थांनानै थानांगोन। नाथाय दानि एबसुआव माखासे दैदेनगिरिफोरनि बिबान लानानै थानाय माखासे दैदेनगिरिफ्रासो दिनै गाज्रि लामाथिं एबा बेफोरबादि राजनितिजों लोब्बा लानानै दिनै गोग्गो मोनसे फरायसा आफादखौ दिनै मोस्लेट आरो गुबुंले खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो जेब्लायबो जाहाथे रायजो राजाफ्रा एबसुखौ निन्दा खालामा, नाथाय एबसुनि माखासे दैदेनगिरिफोरखौ नोजोर होयो। बिनि थाखाय दिनै आं रायजोफोरनिसिम गुवार गोसोयै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोथारै खावलायबाय आरो आं बुंथिनायखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय। बेनिखायनो फैगौ 22 थारिखआव
बिनि फिननायखौ होनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जायहा 15 बोसोर 16 बोसोराव मावनानै जौगाखांहोदोंमोन बिटिसिखौ गोख्रों आरो गोग्गो दैदेननायजों सरखार दैदेनबोदोंमोन आरो रायजो राजानिसिम अनसुंथाइ लांनो हादोंमोन बेखौनो लाबोफिननानै बिपिएफनो भट होनानै जाहाथे जों सरखार दानो हायो आरो बिपिएफआ हाग्रामा महिलारिखौ लानानै बिटिसिनि गोमानो नागिरनाय गासिबो पावार एन्ड फांसनखौ लाबोफिननो हायो बेखौनो दिनै आङो बयनिसिमबो खर' गंलायै गोसो गोरबोजों बयनिसिमबो खावलायनानै आंनि फंनैसो बुंथिनायखौ बावनो फोजोबबाय। गोजोन्थों।